हाय लोगोफोर आं दिनै नै जोंनिनो गामि पलासगुरि आदा गथेन्द्र ब्रह्मनाव दंफैयो थारमाने आङो गोबावथारसिन नालाय गन्थंजों सुनाय आपल'ड होयैया दिनै आदा गथेनखौ आङो गन्थंजों सिफुं सुनानै नायनोसैलाय बिथाङा मा गानखौ दामो दिनैहाय आङो आदा गथेन्द्रनाव दंफैयो आङो नै आदा गथेनजों मोगा मोगि लानोसै दा नोंथांमोना नायदो माखौ सुगोन आदा दिनै आंथ' दा दिनैहाय एसे गोबाव जाबाय सुयैयाबो दिनै दा आंनि बे निजोम समाव जाखांफैयो गोसोआव महराव बेरखांफैयो होननायखौ सुसिगोन आरोखि ओमफ्राय आं गन्थंजों सुगोन जायोना जाया बे आंनि माबानि सुनायनि खोथा जाहैबाय आरो लासै लासै नाजालांबाय थागोन नङा होमबा गोजौ लेभेलसिम आङो नाजालांगोन माखासे इयुन जोलैफोरखौबो थुलुंगा होगोन नङा होमबा बे आंखौ नुनानैनो जेनेबा इयुन जोलैफ्रा आंनिफ्राय साबसिन नाजाबावथों आरोखि दा आङो जेखौ रोंगौ बेखौ आं सुगोन दा बेनिखायनो आङो दिनैसिमथ' दाबो गिदिर गिदिर प्रग्रामफ्राव सुफेरनाय जायाखैना आदा सुफेरनाय जायाखै जानाया माने लासै लासै सुलांनो हासिगोन आंबो लासैनो खाबु मोनगोन औ दा जोङो जागायनोसै नङा होमबा आदा औ सुजेननायनोसै नामा दे औ जाथ'बाय नामा गोजोननाय थाबायना आदा गोजोननाय थाबाय नोंथाङा गन्थंजों सिफुं सुना माबायदि मोनखो आदा आंथ' मोजां जाखोना गाज्रि जाखो नोंसो मिथिगौ आंथ' सुनाया सुबाय जाबाबो सुबाय आङो दा जादों जानाय जायैखौ नोंसो मिथिगोन आरोखि जानाया जादों जाद्रायै नङा आं जादोंखौ बुंनांसिगोन आदा लासै लासैनो जालांगोन आरो दासो गोदानथ' माने एसे सावोना खम जायो नालाय सुनाया लासैनो जालांगोन दिनैसिम जोंनि आसामाव आं बारा नुफेराखैमोन आरो दिनै जोंना बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय टिपकाइ ओनसोलनि फटबजरा टिपकाइ फटबजरानि पलासगुरि गामियाव जोंना नै
आदा गथेन्द्र ब्रह्मआ गन्थंजों सिफुं सुग्रा ओंखारदों औ। आदा नों ओमफ्राय गोदो उन्दैफ्रावबो दामलाबायखायोमोन नामा? दामलाबायखायो माने आङो बिदिनो एफा एफा दामनायोमोन ओमफ्राय दा एसे नाम खालामनो हायो खोमा साननानै दासिम गोसो होनानै सुबाय आरोखि। ख्रिस्टिनिखौथ' हाखाजोबो ना आदा? ख्रिस्टिनखौथ' हायो, ख्रिस्टिनखौ हायो। ओमफ्राय खेराइफोरनिखौबो? खेराइखौबो हायो औ। दा बे सिफुं गोलावखौ आङो सुयोबा सिफुं गोलावखौबो हायो आरोखि दा। दा बेखिनियावनो दोनथ'लायदो नामा? दे लासैनो नुबाय थागोन रायजो नोंथांमोनहाबो नुबाय थागोन। लासैनो आदा गथेन्द्र ब्रह्मनि न'आव फैयै फैयै आङो सिफुंनि देंखोखौ नुबाय थागोन। माखासे मानसिया खुगाजों सुयो नालाय, जोंना आदाया गन्थंजों सुयो ख्रिस्टिनिखौबो। नोंथांमोना नुलांबाय थागोन, लासै लासैनो आङो आपल'ड होबाय थागोन। खुलुमबाय रायजोफोर। जोंनि बे आर'नाइ ख्रिस्टि हान्जानि दैदेनगिरि सोगोमसार बिथांखौ रायजो राजानिफ्राय सारप्राइज खालामनो थाखाय बा लाइक खालामनो थाखाय, शेयार खालामनो थाखाय, नामदांखा खालामनो थाखाय आं दिनैहाय शेयार खालामनो थिनदों आरो लाइक खालामनो थिनदों। दा बिथाङा जाहाथे इयुनाव गोजौ लेभेलाव दावखोलाङो, बिनि थाखायनो आं दा बे खोथाखौ बुंनाय जादों आरोखि। दा जोंनि बे आर'नाइ ख्रिस्टि हान्जानि आफादगिरि जाबाय नालाय, दा बिथाङा बे फोरोङै फोरोङै गावनि चेनेलखौ बयखौबो नायजानो लुबैदों। बिनि थाखायनो आं दा बे खोथाखौ बुंनाय जाबाय आरोखि। गोजोन्थों रायजोफोर।